बियो गथ'फोरनिसो बियो नै नै मोद पेप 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 बे नै बे मोजां जागोन। बे वान। 150। 150। नैबे 90 रुपिस। 100 ब्रा। 100 आनो, 100 आनो ब्रा। 100 आनो जायो। बेलाय बे मोनथाम मोनब्रै बे 300। 300। थफि दं नै, मोजां मोजां थफि दंखायो नै, बरिया। ओमफ्राय बबे? 180। आंनाव दंलै सिगां लांनायानो। सेन्देला? एसे गुदुं ओइ न'आव थानायाव गानग्रासो। न' सिङाव गाननायानो। न' सिङाव गाननायाव। बैथिंसो लाहैदों बिसोरो। जों बिशालाव हाबखांनायनि उनावहाय जोङो बर' बाजारावहाय थांबाय। बिशाल शपिं हलावहाय हाबबाय सासे मानसिया, जोंनि लोगोफोरा, ओमफ्राय जों गामिनिखा जों, आं बिसोरखौ खिन्थाजोबनो हायासै। ओमफ्राय बिसोरो गोजौआव नालाय हिनजाव मानसि, ओंखायनोथ' हिनजाव मानसिखौ आं भिडिअ लानो हायासै। ओमफ्राय बे गोबांथार मोजां मोजां दं बेहाबो बिशाल शपिं हलावहाय। लोगोफोर लांफैनो हागोन नोंसोरबो, जेखौ दाम गोसा गोसानि दं, दाम खम खमनिबो दं, रेट खम खमनिबो दं। एक्सुवेलि जोङो फार्स्ट नेक्स्ट टाइमावहाय जोङो हाबफैदोंमोन बे बिशाल शपिं हलावहाय। ओमफ्राय फार्स्ट टाइमावहाय जोङो बर' बाजाराव थांबाय आरो बर' बाजार शपिं हलावहाय। स' लोगोफोर, नायलांदो जोंनि बर' शपिं हलावहाय आं लादोंमोन मोनसे, माने शपिं हलखौ लाबोनो हायासै आं दिनै। बर' शपिं हलनिफ्राय गामसा गांनैसो लानानै फैबाय। मेगन मोदैबो जाबाय नालाय, उन्दुनोबो ओंखारबाय, बेनिखायनो आं भिडिअ लानाय जायासै हाखु दाखु। गामसा गांनैखौ ओमफ्राय पेन्ट गांनै लानानै फैबाय। स' लोगोफोर, नायलांदो आंनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै दिनै। समायगोन ना समायाखै गामसाफोरा, नायलांदो, कमेन्टफोराव फोरमायहरबानो जाबाय। बे बर'नि बर' बाजार शपिं हलनिफ्राय लानानै फैदों आं गांनै। मोजां नंगोना नङा लोगोफोर? औ, आंथ' समायना मोनदों बेबायदि गामसाखौ, बांसिन समायना मोनो आं बिदिखौ लोगोफोर। दा मोनाबायबो, मोजां नुवाखै। नै जों हरनि 10टा 7आव सफैबाय। जोङो 6थासोआव ओंखारलांदोंमोन आरो भैरबखुन्द'आवहाय। नै भैरबखुन्द'निफ्राय नै लोगोफोर, बे गांसे गांनै दङ बेहाय एक्सुवेलि नुबाय। ओमफ्राय नैबे हाफ पेन्ट गांसे लोगोफोर, आरो बेबो गांसेबाव, गांब्रै, जिखुनु जाया गांब्रै लाना फैदों। गांब्रैनि उनावहाय आरो थाला, बियो थालाया 60 रुपिस, 66, 60 70 लादों आरो बेयो 70 रुपिस लादों थालाया। ओमफ्राय बेहाय आरो बेहाय जाहैबाय, बे जाहैबाय 150। नोंसोरबो लानो हागोन बे बर' बाजार शपिं हलावहाय, 150 गासै बियो। ओमफ्राय बेबो 150। ओमफ्राय नैबेबो लोगोफोर, नोंसोरबो लानो हागोन, मोजां मोजां ड्रेस दङ बेहाय, लांफैनो हागोन। बे रेल स्टेसन गुदियावहाय, जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय दङ। रेल स्टेसननि एसे ओंखारनानै लांफैनो हागोन। बेहाय बिराद मोजां मोजां दं बर'नि कालसार, ओमफ्राय बर'नि ड्रेस दं। नों माबायदिखौ पसन्द जायो, गोजा, गोथां, गोमो, बेफोरबायदि बिराद मोजां मोजां ड्रेस दं आरो एक्सुवेलि नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन। ओमफ्राय आं भिडिअखौ लाबोजोबनो हायाखै। आं नेक्स्ट टाइमाव थांनाय जाबा आं भिडिअखौ लाबोगोन। नोंथांमोना नायनानै आंनि भिडिअखौ कमेन्टफोराव फोरमायहरबानो जाबाय, मोजां नुदोंना गाज्रि नुदों। नोंथांमोननिसिम गामसा गांनै लाबोदों आं बर' मानसिनिफ्राय, बर' मानसि नालाय बर' बाजार होनोसै आरो जेनेबा बर' शपिं हलावबो हाबनानै लाना फैखादोंमोन। ओमफ्राय नेक्स्ट बारावहाय, फार्स्टआव जोङो माबायाव थांदोंमोन बिशालावहाय। बिशालाव थांनानै ओमफ्राय बिशालावहाय बिसोरो लाबाय हिन्जावसाफोरा, ओमफ्राय लानानै जोङो ओरै बर' बाजाराव लाफैबाय आरो लोगोफोर। जों बर' बाजारखौसो पसन्द जाखायो नालाय, बेनिखायनो बर'नि फिसा नालाय जों बर' बाजाराव लानांगौ जाबाय। ओंखायनो जोङो बर' बाजारावहाय नेक्स्ट टाइमावहाय दिन्थिलांगोन आं, सेकेन्ड टाइमाव थांनाय जाबा। जों फैगौ नेक्स्ट टाइमावहाय माला थांनायसै जाहैसै बर' बाजारावहाय, नोंथांमोननो फोरमायलांगोन आं। बर' बाजाराव दख'ना सख'ना लायनाय जाबाय, हिनजावफोरनि गाननाय जोमनाय लायनाय जाबा, बेनिखायनो नेक्स्ट टाइमाव आं खिन्थालांसै। ओमफ्राय दायो जोङो हरबो थोबाय, दायो हरबो थोनानै ओमफ्राय दायो उन्दुनोबो ओंखारबाय। आंखौ गारिजों दोनफैबाय बियो, गारिजों दोनफैनानै ओमफ्राय दायो उन्दुनोसै आङो लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ। भिडिअआ एनोसै आंनि लाबोनाय भिडिअआ। खुलुमबाय लोगोफोर, बाय बाय।